我不知道啥东西，那边。सिनायनि बिबनांनो माबा होनांगौ 1001 थाखा खैनानि बिनानाव होगोन होबासो सुदो आं सेन्देलखौ मोना इयो सेन्देल मोना मिथिना जोबाखैनो बेसे बुथुमसोदो आया जि
गोथार जुलिनि खैना गोदान बरायनायनि हिनजाव गोदान बरायनायनि हौवा गोदान बरायनायनि जोब्बाय हाबाया aha mau ringling bacayang doha isna pamra dasi sujama masai ngai dene pesa gadane jino pagar ngai dene putpa ni bela yang ngai dene nang sujina sukum sta ben pone bima guru biha guru ni jaha badan jo sele ne sanjang sarjinai ngai dene bima sanai ngai dene udai ni bra jenam janai ngai dene pesa sanai ni getar joni ni semau ngai dene giani serang alare baci lugai nane ngai serang mati serang nane sa sanai ni getar joni go jati gezen kumbai bima unsuri mainaवबो नों आफानि गुदियाव लाना फैनानै जाहाथे गोजोनै फोरबो खुंनायजों नै दिनै जोङो गोथार जुलिखौ नै दिनै फोजोबनायजों लोगोसे बिमा उनसुलि माइनावखौबो नै दिनै जोङो दैखांनो थाखाय आखायाव लादों नों आफा बोराइ बाथौ सिजौमा गसाइ गुरु गुरुया जाहाथे बोर सारस्रियो बिमा उनसुलि माइनावा जाहाथे सा सानजा खनानि सिखौनो गोजोनै जिरायना थानायनि हानायनि बोर सारस्रियो नै दिनै खैना गोदाना हौवा गोदान गासैबो खौसेथियै नै दिनै माइनावखौ दैखांनो आखायाव लादों इसोर गोजोनै बोर सारस्रिहरनांगौ दा दैखांनांगौ माइरंखौ bibar sakra bibar sakra ya apa kamanya dong bibar sakra bibar bikin bos lah ini apa home ini ke bibar ke lapai ni japai I go home mainau ni ke Kom dari be hidup udah sih kan dah udah ni jika kalau malam pemain
Ở đây không suy là sợi. Nó suy là sợi cái gì đấy. Quá cái bỏ sụt luôn. Lari pancing itu berbeda. Oh iya. Istiqomah kan ulang nangkena. Nih, oh ikut ini keren nangkena. Why didn't get? Mabe omai na udah nih keren. Main itu. Ini ulang nang. Baik, main ulang kan. Iya. Mai nào gì khăn này đi. Mai à? Ấy em sẽ đứng nữa mẹ đồng cơ. Đúng mà nó sẽ đứng nữa. Ini kita di sini. Cuma saya ayo. Tapi dah ni, mau dah kita punya. Mungkin dah. Kita nak main di London. Ada akan kurnai menjamin saya menang di Di bawah warna sela. Infra yau. Kolomnya hantu karai. di bawah. Di bawah warna sela. Hey.
जोङो बिमा अनसुलि माइनावखौ जोङो बाथौ थानसालिनि गुदियाव लांनानै जोङो गोथार जुलिनि समाव समायखिरा लाबोनानै खैना गोदानखौ आरो बोराय जोङो दिनै लांनानै दिनै लाबोफिनबाय आरो दहायनो खोन्थाखाबाय जे हौवा गोदाना दिनै बिहामजो लांनानै न'खराव सा सानजा खनानि खनायाव बिहामजो महरै दहायनो खिन्थाखाबाय जाहाथे बे बिमा अनसुलि माइनावा खैना गोदानखौ जाहाथे अरायबो अनसायनानै नोंथांमोननि सा सानजा खनानि खनायाव थानाय बिमा अनसुलि माइनावा अरायबो अनसायनानै बिहामजो महरै गनायना लानानै बिसि फिसाय बिहाव बिखुनजो आलो गोजोन न'खर संसार खुंनायाव संनाय खुरनाय गासैखौबो मदद होथों दिनैनि गोथार जुलिनि समाव बारसे बिबारखौ आखायाव लानानै गोसो गोरबोजों बावसोम नै दिनै सा सानजा खनानि सिं खनायाव सोर दङ होननानै बुङोब्ला बिमा अनसुलि माइनाव दङ होननानै बुंदों नै बिमा अनसुलि माइनाव नोंनो सा सानजा खनानि सिं खनायाव गोजोनै जिरायना थानानै नोंनो फिसाफोरखौ जाहो लोङो गोजोन सोरां न'खर संसार खुंहोनायाव नै दिनैनि बैसागो दाननिनो दिनै 16 खालार बुधबारनि बेलायाव दिनै जानानै बिथांमोना गोजोन सोराङै न'खर संसार खुंनायाव गोजौ गोलाव बिमा अनसुलि माइनाव नोंनो नाजावना लादो दिनैनि गोथार जुलिनि समाव बिबार बावनानै बिबारफोरनियावबो जाबाय ना दा बोसोरना अबेयाव जागोन नैयाव जागोन ना निबेरमाव थौ दसे जुलि गान्थिखौबो जानाय खेवगोन दै Gagli-gagli kan. Này bông chứ. Cuối này cùng. Ai dia ni. Cái chị khác cái gì một cái Manggerak ke ini, keluar ke tanah ini.